बारग' एनडिएफबि एबा UPPL नि गोख्रों दैदेनगिरि कमल नार्जारिया BPF हानजायाव हाबबाय। बिटिआर गोरोबथाया NDFB नि गोरोबथामोन ना रमद बर'नि गोरोबथासोमोन? बिटिआर गोरोबथाया NDFB नि गोरोबथा नङा। NDFB नि गोरोबथामोनब्ला केसफोरा दासिम जोबसिगौमोन। UPPL आव हाबदोंमोनब्लाबो गोजोननाय मोनाखैमोन। फैगौ BTC बिसायख'थियाव चिरां जिल्लायाव UPPL आ 0 जानो हागौ। कमल नार्जारिनि बिबुंथि। लकसभा बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगोनो BTC ओनसोलाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो सांग्रांथि मेल आरो जयनिं हाबाफारि लानाया नोजोर बोथाव जादों। आरो बिटिआर हालामनि दाब दाब जायगायाव बावैसो सान सिगांनिफ्राय UPPL, BJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा BPF हान्जायाव हाबनाय नुनो मोनबोदों। बेबादि समावनो दिनै बारग' NDFB एबा UPPL नि गोख्रों दैदेनगिरि कमल नार्जारिया BTC नि लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिनि न'आव BPF हान्जायाव हाबो। UPPL हान्जा नागारनानै BPF हान्जायाव हाबफैनाय बारग' NDFB कमल नार्जारि बिथाङा बिटिआर गोरोबथाया NDFB नि गोरोबथामोन ना प्रमद बर'निसो गोरोबथामोन होनना सोंथि खालामो। आरो बिटिआर गोरोबथाया NDFB नि गोरोबथा नङा। NDFB नि गोरोबथामोनब्ला केसफोरा दासिम जोबसिगौमोन होनना बुङो। लोगोसेनो UPPL आव हाबदोंमोनब्लाबो गोजोननाय मोनाखैमोन। ओंखायनो BPF हान्जायाव हाबबाय। आरो फैगौ बिसायख'थिफोराव गोबां सोद्रोमाफोरखौ लाबोनानै BPF नि जानानै गोख्रों खामानि मावगोन। EM रन्जित बसुमतारिया गावनि साननायाव बिटिआर नि हाग्रा ओनसोलाव जौगाखांहोबाय होनना साननो हागौ। नाथाय जोंनि नुनायाव सिगांनि बारग' EM खाम्फा बरगयारियासो बांसिन मावदोंमोन। फैगौ BTC बिसायख'थियाव चिरां जिल्लानि 13, 14 आरो 15 नं BTC बियाबाव UPPL आ 0 जानो हागौ। जेनगोना रोखा होननानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो। आसलते आङो मेन जिहेतु UPPL आव फैनायनि UPPL निफ्राय BPF आव फैनायनि उद्दिस'आनो जाहैबाय आंहा माखासे थांनाय जिहेतु जि बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिखौ आङो माखासे ओरैबादि सिन्था धारना खालामदों जे आसलते बियो बे सुक्तिया NDFB नि सुक्तिमोन ना प्रमद बर'निल' सुक्तिमोन आं नैबेखौ रिसार्च खालामबाय थादों। दिनै आङो दुखु फोरमायदों जिहेतु जोंनि NDFB आफादा 1986 3 अक्ट'निफ्राय दिनै हाथियार लानानै दिनै संग्राम खालामदों 34 बोसोर। नाथाय दिनै NDFB नि दैदेनगिरिजों लोगोसे आरो केडार्सजों लोगोसे दिनैहाय जेलनिफ्रायनो दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। आंनि सिन्था धारनायाव दिनै बे सुक्तिया जानो हागौ NDFB नि सुक्ति नङा। NDFB नि सुक्ति मोनब्ला दिनै जोंनि जिहेतु जेलाव थानाय आरो केस फाइनान्स नन फाइनान्स दिनै बेफोरो गासैबो सल्भ जाजोबनांसिगौमोन एबा जोबनानै फैनांसिगौमोन। दा बेनिखायनो आङो माखासे दान्दिसे सम UPPL आव खामानि मावदोंब्लाबो आङो दिनै साबजानाय मोनाखै। आरो आङो बेनिखायनो BPF दलावनो आङो दाय फैगौ जिहेतु लकसभा इलेक्सन बे इलेक्सननि जानानै आरो नेक्स्ट 25आव जानो गोनां जोङो दाय खामानिखौ मावलांगोन आरो मावनो थाखाय आङो BPF दलनिनो जानानै गोख्रों आरो आंजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दङ बे बिथांमोनखौ आङो लाबोनानै आरो मावनो थाखाय साखाफाराखौ खालामगोन आरो आं दिनैनिफ्रायनो BPF नि जानानै खामानि मावनो थाखाय आङो साखाफारा एबा जानजि खाफ्रानाय जाबाय। बिथांनि सायाव मा बुंगोन? दिनै माखासे जिहेतु गावबागाव डिपार्टमेन्ट हिसाबै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु EM दिनै रन्जित सारा जानो हागौ गावनि मथेब्ला गोबां माने बिटिआर ओनसोलाव फरेस्ट एरियायाव गोबां खामानिखौ मावबाय
एबा डेभेलप खालामबाय साननो हागौ नाथाय जोंनि नुनायाव आंनि नुनायाव फरेस्ट ओनसोलाव सिगां समाव BPFनि आमोलाव एबा BPF सासन खालामनाय समाव दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ फरेस्ट एरियायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु खाम्फा बरगयारी सारा जेरैबादि मावदोंमोन लामाखौ जेरैबादि ग्रेभेल होनांगौ होदोंमोन जेरैबादि ब्लेकटप होनांगौ होदों जेरैबादि कालभार बानायनांगौ होदों जेरैबादि ब्रिज बानायनांगौ बानायदोंमोन नाथाय दानि जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि रनजित सारा दिनै 15 लाख 10 लाख सेन्ड ग्रेभेलनि मुङै हरदों नाथाय बेफोरो लामाया ओरैनो टेम्परवारि हाब्रुखौल' खोमानानै दोननाय बादि जों नुनो मोन्दों नाथाय बेयो डिपार्टमेन्टलि बाहाय स्पष्ट भाबै मावनाय बादिखौ जों नुनो मोनाखै दुवाराव बिथाङा माबायदि अबस्थायाव दं दा नोंथाङा जे UPPL थानानै मिथिबोबाय निस्सय आङो मिथिगौ दिनै लासैनो 14 चिरां हिसाबै आं बुंनो थांगोन लासैनो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गुगानायनि लामायाव आरो नेक्स्ट प्रसेसनि जिहेतु BTC इलेक्सन नैबाहाय हयथ' जिर'बो जानो हागौ दिनै 14 आरो 13 15 बेयाव जोंनि गुदि हिसाबै बे समस्थिया UPPLआ जेननाया खाथां MP इलेक्सनाव बिसायख'थियाव सोर देरहागोन आंनि रिसार्च खालामनाय मथे दा जोङो क'क्राझार लक सभा समस्थियाव जायखौखि होआ BPFआ बे केन्डिडेटआ देरहासार जानाया रोखा आं बेखौ नुहुरदों दा UPPL हानजाया रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो हायाखै नामा आंनि नुनायावथ' हायाखै हानायमोनब्ला दिनै लोब लोब BPFनि जि जयनिं प्रग्राम बे प्रग्रामाव रायजो राजाया फैनाय नङामोन आरो गोगोमैनो जों दा नुबाय थानो मोन्दों जे BPFनि गोरलै गोरलाम फिसा फिसौ प्रग्रामब्लाबो दिनै गोबांथार रायजो राजाया जयनिं जाफैनायखौ जों नुनो मोनगासिनो दं बेनिखायनो आसा थिनो हायो जे BPFआ फैगौ इलेक्सनफ्राव माने देरहानाया रोखा